আমি না বলে দিন बेनो होबाबो बेनो होबाबो बेनो थगायलायबाय थायो माथो सोरनो होनो माबानो ट्रेक्टराव होनायमोन रिहन दैमारिया एसे डेभेलपमेन्ट खालामदोंमोन आरो आबादारिफोरनो बिदिनो बान्दो सुइसगेटफोरखौबो होदोंमोन। नांगोल দিব না ট্রেক্টর দিব দিমা ট্রেক্টরতে দিম दाथ' भटनि बोथोर भट फैगासिनो दङ दा बाजैया भटखौ सोरनो होगोन नांगोलाव होगोन ना ट्रेक्टराव होगोन होनानै गामियावलाय नांगोलाव होयो आरो नांगोलाव होयो माथो मानो माबोरैसो सिगाङाव बहा होबाय थायोमोन सिगाङावलाय ट्रेक्टराव होदोंमोन आरो ভোট দিব ক'ত দিব লাগে এই নাঙলত দিব না ট্ৰেক্টৰত দিব কিয় দিমা ট্ৰেক্টৰতে দিম ট্ৰেক্টৰত হা ট্ৰেক্টৰত কিয় দিব কিয় দিব আৰু কি ক'ম আগতে ক'ত দিছিলে আগতেতো আমি ফুলতে দিছিলো ফুলতে দিছিলে হয় এইবাৰ ট্ৰেক্টৰত দিব হয় যোৱা 5 বছৰত ট্ৰেক্টৰ চৰকাৰ আছিলে কি পাইছে আপুনি কোৱাটো নাই একো আমিতো ফুলতে পাই আছো তথাপি মানুহকেইটা কয় যে ট্ৰেক্টৰত দিবি কি দিবি এনেকে কৈ থাকে আৰু बजार एसे खालामनो फैदों मा लाखो बकवाना लाबाय 1 केजि आरो पानिलाव अमानो लादों आं आबादारि हिसाबै अमा फिसियो आङो दाथ' बिधानसभा इलेक्सन फैगासिनो दङ नोंथाङा बबे हान्जानि सोर बिजाथिनो भट होगोन नांगोलनो भट होगोन ना ट्रेक्टरनो भट होगोन दा बेयाव नुनो मोनदों जे जोंनि एकदम हाग्रा सिंनि ओनसोलाव जिखिनि नुनो मोनदोंमोन बै समाव रिहन दैमारिया एसे डेभेलपमेन्ट खालामदोंमोन आरो आबादारिफोरनो बिदिनो बान्दो सुइसगेटफोरखौबो होदोंमोन नोंथाङा व्यक्ति हिसाबै सोरनो भट होगोन दा आं बेखौ बुंनो हाथ'वा समा थिनगोन जेब्ला अब्ला आं भट होगोन आरो आंनि भटआ ओरैबायदि माने परियाल हिसाबैनो होगोन आरो आसाम बिधानसभानि इलेक्सन फैगासिनो दङ नोंथाङा बबे दोलोखौ मोजां मोननानै भट होगोन होनाय समाव मा जायोसो उननि खोथा आरो दा जेबो बुंथ'नो हाया थांनाय बाराव बबेयाव होनायमोन थांनाय बाराव जोङो नांगोलावनो होदों होनायालाय बे बाराव सोरनो होगोन दा जेबो बुंथ'नो हाया बे भटआव नोंथाङा सोरनो भट होगोन नांगोलाव होगोन ना ट्रेक्टराव होगोन आङो नांगोलाव होगौमोन फैगासिनो दङ आसाम बिधानसभा बिसायख'थि बे इलेक्सनाव नोंथाङा सोरनो भट होगोन जि जायगायाव नांगोलनिफ्राय रिहन दैमारि आरो ट्रेक्टरनिफ्राय दिपेन बर' सोरनो भट होगोन नोंथाङा जोंथ' मा इलेक्सन जेबो हमथ गैया जि समाव जि जायो बेनो होगोन आरो रावदोबो हमथ गैया जोंहा सिगाङाव सोरनो होनायमोन सोरबाबो जोंनि गोसो बायदि थागोन आरो जायनो बेनो नोंथाङा सोरनो भट होगोन नांगोलनो होगोन ना ट्रेक्टरनो होगोन नांगोलनि मानो होगोन नांगोलाव भटखौ माने सरकार मा हालेवना जानाय मा जानाय बिसार हाजिरा मावना जानाङो खमाय बेफोरनिसो जोंनि हाजिरा मावना जानाय हदायनो आरो बेफोरबायसा आरो जोंनि बिथिं ग्रुपनि माबा गिदिर गोलावफोरनि माबायाव होनांगौ जायो आरो सावदों नामा सावदों फैगासिनो दङ इलेक्सन बे इलेक्सनाव नोंथाङा सोरनो भट होगोन नांगोलनो होगोन ना ट्रेक्टरनो होगोन आं ट्रेक्टरनोसो होगोन ट्रेक्टरनो मानो होगोन ट्रेक्टरा माने सिगाङाव देरहानायनिफ्राय मा होनो बियो बुहुत माबा मावबोदोंमोन ना अनसुंथाइ एरि बायदिसिना होबोदोंमोन बिनि थाखाय होगोन आरो ट्रेक्टरनो सोरनो भट होगोन ट्रेक्टराव होगोन ना नांगोलाव होगोन ना ट्रेक्टराव होगोन নাঙ্গলত দিব লাগে ট্ৰেক্টৰত দিব লাগে কোন ভালে হ'ব এফালে দিম আৰু কাক দিব আপুনি আমি নাঙ্গলে দিম নাঙলক কিয় দিবি দিব লাগিব আৰু गोदादोंलै फैगासिनो दङ निर्बाचन बे निर्बाचनाव नोंथाङा सोरनो भट होगोन नांगोलाव होगोन ना ट्रेक्टराव होगोन दा बेखौथ' आं मा बुंबावनोलै बेनो होबाबो बेनो थगायलायबाय थायो माथो थांनाय 5 बोसोराव सोरनो होनायमोन सोरनो होनो माबानो ट्रेक्टराव होनायमोन माथो न'खौनो होआसै माथो न' होगोन बाय बेलेगासो दांजोब्बाय दायो सोरनो होगोन दायो आं थिग खालामनो हायाखैलै माने जेबो मोनैखायनो इन्टारेस्टआनो गैलाय लांला आं फुरुननो बिराद थगायो
नांगोलबो बेनो ट्रेक्टरबो बेनो थगायलायबाय थायो ओंखायनो गोसोखौ नारभास मोनबाय आं होस्राला जिखुनु होनायालाय होनांगोन माबा मोनसेयाव जिखुनु होनांगोन ट्रेक्टराव जिर'नो जिखुनु होनांगोन आरो मोनसे थांनाय बाराव ट्रेक्टराव होदोंबाथ' ट्रेक्टरावनो होगोन मा बुंबावगोन